बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बाथि गायसनथाय सान बे गायसनथाय सानखौ फैगौ 5 आरो 6 मेयाव खुंनो थांखि लादों। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बाथि गायसनथाय सानाव गोबां लिरगिरि आरो आलासिफ्रा बाहागो लागोन। बानजाय आफादनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बाथि गायसनथाय साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। गेवलां मेलाव बेखेवगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'आ बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार अनिल बर'आ गेवलां मेलाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बाथि गायसनथाय सानाव गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो गोबां लाइमोन लिरगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै बानजाय आफादा मिथिहोदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।